हेल' एभ्रिवान गासिबो खुलुमबाय नोंथांमोनखौ आं बे गोदान भिडिअ गासिबो बरायना थाबाय आरोना स' दिनैहाय माने हाबानि उनाव ब्लग आरोना आंनि फार्स्ट बेनो ब्लग दायो जोङो माने आब'मोनाव दंफायो आरोना आलासि जानो थाखाय थ' बेयावनो जोङो ना सारनो ओमफ्राय साम' नागिरनो ओमफ्राय मैगं नागिरदों आरोना थ' बेखौ नोंथांमोना आं शेयार खालामनो होननानै नोंथांमोना आङो शेयार खालामनो होननानै भिडिअखौहाय लानाय जादों आरोना जों मा खालामो दायो फुख्रियावहाय ना सारगोन आरोना नोंथांमोना आं शेयार खालामलांबाय थागोन ओमफ्राय बिदिनो ओंख्रि आरि संनानै मानानै जागोन आरोना थ' बेखौनो नोंथांमोना आं शेयार खालामलांबाय थागोन आरोना थ' नायलांबाय थादो बिदिब्ला दे इउटुबाव होनो भिडिअ लागोन आं दे बोदो ना बोआ वीडियो बनाना हम लोग खोला नहीं पोखरी लेक ay गोलैगोनलै नाखौनो मोनगोन ना मोना बाल्थिंलाय गोदोर लाना फैदो नांबाय बार' दरजालाय बाब्राबगोन गोदोरावसो थागोन आरो बे जेयाव फिसा हाया जेयानो गोदोरबा न'खौ नोङो नाबा गोदोर दंना गैया गोबाय जिंसि बेला हदो गामि नाहायदों माथो होनो नाहा माथो दाहायालाय माथो चाइना कियाव माथो दाहाया साम' नामायग्राफ्रा इयावनो थायोमोन गैयालै गैस्राया मा अबेथिं गुदुं नोङो फुरा साम' नामायदो इयाव साम' बिथिं माखासे ना सारदों आब'मोनहानि फुख्रि आरोना बेयाव नाखौनो मासेबो मोनजेनाखै सारदों हनै दे नायानो गोदोर हायथारथोंसै दे नायानो मासेबो गैया माथो नायानो गैयाना बे सासेयानो मा खनो खांख्राइ दे नास्राय एटी जीरो टानी में कहाँ आउँछ केटा हाय मारबाय हनै जास लदरसो नोङो लदर हाय मारबाय नै मासे हाय मारबाय आंनावनो गियोलै हा एसे हायजोब्बाय नों हालदियानि हाट लस होला इवा लदर मारलै इस गावगाय सारनायखायसो मोनदोंनो नोङो उल्था जाबाय दा बिगुरानो गुजोबखाबायलै सरि दे बेटा नोंखौ जानोसो दोनो ए उल्था जाबाय इयो ग्रा जेबोखौनो रोङा ओमफ्राय साम'आ सासेया जागोन दे सारबावदो दे आय गुजैयानो गुवार माबासो दाउदै लावजें जेयानो खायलें साइज खारखायोमोन हायासै दे बोरबा थिग सासेया ना होना होग्रा बिफं दे साम' नामायदो नोंहाबो अ नै ओइ माबाया नायानो भिडिअ थिखोनो हायालै जेखो इसां ओलोदबा हनै जाला इयो नै न ओइसो हाम्मा बारखाबाय माने बियो आवलायबाय ना नाया गेजेराव हायबाय दे हनै ओइथिं फेफन मोनबाय दा इयो ना गोजाब्रा आंसो होयो फग्रायालाय गोथौ नंखायाना बारा न माथि हांगोन दा जों इदि ओंखारहैनो हालाना बारगोनसो दा दे गाखोलाय गैला नै हाला बेखौ जायोदां माथो होनना बियो थोद इखौलाय मा जानो मोनबा जायो मेटेका बिबार इयो बिबारा बेनो जाबाय दा बिबारखौ
Hơi gớt đứt hay vậy. Ngesatnya. Ôi lại ôi bị gurung kesan hết deh kan sih. Deh nang ni sadeo orang masih gớt đứt hay sih. Pefran gila na ya. Harusnya. Ôi gue tuh nih sih loh. Gak gue susah bener. Kamu rakni ga. Sama. Jadi mana tabunu nang yang Ayo sang gue tuh matu nih. nang badang. Nang badang. Yubnya lo dulu akan anda Nang bay. Sampai anda masih nang bay. Ang ini paso biar lagi matang nembra ingin berapa lagi baru. Nunggu bro. Ada. Ada kan salah nikal gitu nggak salah lo. Hatta lah ya, eu mana suruh masing-masing menekai. Oh hoi. Boria. Deh. Matam. Beri aku soal apa deh? Agak. Nah, mama pukri malik ke sini ada berapa? Nah ya. Bola ini purus tangan bola. Lu boleh halal itu. Boleh pisir bak, pisir. Bro apa bro? Idea ngalu nang. Dia nang nabu kok gerakan sa? Nasar sini. Nasar nang deh. Dia banyak lagi banyak. Nasar deng deh. Oh yo. Hande order hande. Deh. Pointed semua dah ke? Nang bay. Kau ni. Kau ni. Yo pasko masa yo bengrat yo. Ani second ko tinda. Second tinda do ayo. One time. Bisti baro. Enggak deh na semua. Iya bisti baro tangmun mana. Deh. Gitu orang nak pergi orang. Nah grab mama beri sani fry huyo. Deh. Oh, jing thang bên này với Nang bay? ấy nang này để lau đây bao nhiêu? Nhìn khá đấy. Nang bay. Nang chụp khá bay. Mani nang bay dang? Ang rồi muốn khá đang bị chim này đứng này rau bò sara kia ba. Lera aja. Oh, masih. Deh, ini pointed na sarnai kang lah kade. Mali masih say. Bam kang na lanai. Mun khai chứ ngờ. Pokri malik ke sini ada berana ya be. Deh. Nah ini sih mas ya dia dulu dia sudah kalam berada dulu dia kebu yang guna sudah kalam bisti berapa dia akhirnya mongol di side dia sudah Ibarat ang sampai nanti hagen aja nanti. Babu, action, got me. halo dari kuat dia Salah coy. Try. Deh. Danger lah sih kami YouTube aku kagak nanggung sini nasan masih. Enggak. Nasar gue ya. ya aneh Satu mila. Gezem garlai lango. Dia gudung ba. Gudung dia. Samuआ जागासिनो मोनबा मोजां जागौमोन. दाय सपन गामियाव मोना लांसिगोन. बे सासेसो मोनगोन फुख्रि मालिकआ साम'खौ.
माबासो सानजा सोनाबसो खारो बे आजियानो Mbok mahang mbok. Oh. Sarbe du. Bukan dah mana? Boleh naik kerasa mana dah sukses. Gurung aku dabu. Sasyarlah. Dia naik di ngerdu baru ya. Tapi sama dia sih nama sih. Ada, Papi baik. Oh, siapa ada mulai malam je? Jangan hujan dulu dengan kartu dan po. Di ke kartu ada lagi mana nih? Ah, di sini. Karena miniase. Zat oleh. Sudah. Ya. Kuya. Nana ini nih gerak. Nala gerak. Biar kami yang tadi ya. Zona ini gerak. Deh, arde mabri sih deh, babu udah mana baik. Bebe di sini masak nama karena nama. Oh no, isi sebar, macam apa sadem, macam apa bardem. Oh. Oh, iki no dengar. Dikayaknya be uang sini juga kan seberat. Jeng sih dah. Deh. Mendengna monakhैथाय? Nunggu. Mana थिखाङाखै? Mana मासेल'सो इखौनो खोब 10-12ता हैनाय होनसा दे नामाव लासिं सिं जायिनि मासे मोनबाय आरो ने ना होग्राफ्रा नै ना होनायफोरा बापारे बिदि सारदों सासे खैथा मोनखो सेभेनटा सातटा दे ओहै इसां गोबाव नों माबा खालामबायबा हायदों ओहो मासे हायबाय Pon फेंको ठीक है Tolong लाबोदोब्रा मा दे मोनबावबाय मा न'आव Koi dari dina. Udah dah aku bawa tahu. Ada goman leher mana ni mana ni? ओइ खैथा मोनखो नोङो दे लगाव
एसे गोजौ बारबाय नाया दे नांथाबायनो गैला आवखि नाला बियो गालां इधर से उठना भाई इधर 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 सारदो गेजेराव हांबो बाहाय दादिनि साननायखौ नायदे आं दा दैया सासेया बेबाय सान दे लगाव अ दानियाबा एबार आखाइ खबना हो गुवार खारदो नाङाखैनो दा ओइ नांबाय मासे बिलाय दे एबारसो गुवार खारदों ने नांबायना नाङासै गैग्रांलानोलै फेमिलि जमा ओंखाम जादों दे बेदरफोरा हर बेदरफोरा हर नालाय नों जाथ'आ गुमैना हानाव ओंखाम जाना होदों सिरियास जादोंलै बिसोरो What you noting? I have to sleep at night. Why? Before only eating and coming I will. इंलिस टकिं गोरों जासोलै नै अमा बेदर आलु लाफा लाव थाम्फै जादों बिसिना गैजो गैजो YouTube YouTube. Mana? Sa ang nung kadakong karo di sa kan monde sakit kamera duduk tangke. Nah, be malam ni ko buini ko butiku ni kan nang undak nang kan yang bawa ko dai ya. Punya mangla dan kami sudah mau beli dah. Kita itu. Dan resto. Dalian kau beli yang mana dong? Kacau ni ko be ko ni sang tu ba. Ini sudah dong. Ibu ang dulu tu nak kena. ले लो हो गया वीडियो Lah,